Laksi. Nalai guysmen, siya, नोंसोरबो जाबाय थायो, आंबो जाबाय दिनै. बरिया गोथाव. नायम. बोथोरखौलाय मा होनबावनो, बिदिनोसै. माब्लाबा मोजां, माब्लाबा गाज्रि, आवसिनि गोसो बायदि. बेखायनो दिनै खुसिया बेदर संनाय जासिगोन. खिन्थु आङो देनानै हास'नानै होंगो दोंगो संफानाय खामानियावल' बाहागो लागोन. दानिया जोंनि संनाय खावनायखौ नायलांदो गाइसमोन. सिगाङाव हास'नाय देनायखौ नायग्रोदो. लेट्स स्टार्ट. खुसिया Laksi. बिदांखौ आदुना बिलाइजों बोस्रोदखांबाय. गुफुर नुलायखाबायलै. बिदि मावफेराखैनोमोन आं. हमनो एसे उदायो, लायनो एसे उदायोमोन, खिन्थु गोदाफेराखैबो. दै गुदुङाव एसे बिजानु खारनायनि. माने हास'गोनसो आङो सिखा खंखाइजों. गाइसमोन नै खांबाय आङो. हास'खांबाय. ओमफ्राय खर'खौ नांला नांलै. ओइ गायथा जायो दोन. मा खालामो? खेबसेनो बावनो. गेजेराव गाहाय जा. माबा गाहाय जालायनो. खेबसेनो दे. एबार जागायहांबाय. संबा संलि एवलाय एवलि एवसिगोन. थारनोसै एबार. आइदै मा देरलाबाय थायो. मासे मोनबावनाय मोनबा थिग जाबायमोन. मासे मोनदेरनाय मोनबा. लागार' अरा बारा जाबाय नोंलै. आइदै मा देरलाजोबो. बेफोरखौ बारा मावफेराखैमोन आङो. फार्स्ट टाइम. खोस्लिया सामस बादि फिसा जाबाय. सामब्रामा सामब्राम. नोरसिं होबाय गाइसमोन. एसे गावखौ बिदिनो एवग्रोबाय. एवग्रोनानै नोरसिं होबाय. ओमफ्राय दा दै होगोन ना. दै होनानै बानलु जासिगोन दा. मा होनांगौ बानलु सानलुखौ होसिगोन. मासे मोनबावनाय मोनबा थिग जाबायमोन. खिन्थु जोंहा साब्रैल' नालाय जासाबबाय आरो दरब्रै. हालदै होनि बावदों. हालदैखौनो होलागोन. एसेल' होनांसिगोन. जाबाय. खुसियाया बायनायसो. बिफाया बबेनिफ्राय बायना लाबोखो मिथिया आरोना. दाथ' हमला रावबो लायलाबो. बायनासै नाबाबो जेखुनु हक हमग्रा गैला, लायग्रा गैला. मोननाय बायदि नुखाबाय माथो. दै होनोसै. खामथाबगोन नङाबा. दै होनोसै. थारमाने संनाया आंल' सङाखै, नै बिथांमोनबो. हम मिनिस्टार होनो बिथांखौ. आंबो संदों आरोना, माने आंबो दांफादों. आंबो रोंखायो नालाय.
मैगं खाना जाबाय नों बोरै खाना जाब्रब दै खनसे रानखांबाय ना दैया खनसे होबावनांगोन थारमाने गेदेर बुस्थु ना दैयाव थाग्रासो बेबो रुइया थाब बेखायनो दैखौ खम होनो नाङा खेबनैखौनो हो होनोबा रुइबाय रुइनाया एसे जाबावगोन बे बानलुआ दहाय बानलु दंमोन ना बानलु सामब्राम गुफुर लास्ट बेनो एबार मोननायनि फालायाव फैसिगोन आरो बेयो बेनो लास्ट दै होनाय जोबनायाव मा मस्ला मोनलाय बे चिकेन मसाला आरोना बे चिकेन मसालाखौ होनाय जाबाय बे दाउआव होग्रासो मोनबाय गाइसमोन आं एसे साखिनि रोङा लुबैनालै गाइसमोन खुसिया नोंसोरबो जाबाय थायो आंबो जाबाय दिनै बरिया गोथाव नायम दानिया दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै गोजोन्थों बाय बाय